खुंथाय गोहोआव थानाय राजखान्थि हान्जाखौ हेफाजाब होनो नागारै मानो BPF हान्जायाव हाबखो? आथिखालनि UPPL सोरखारखौ कास्टम बसुमतारिया मा बुंखो? BTC ओनसोलाव जौगानो नांगौब्ला BPF फैनो नांगोन। BTC ओनसोलाव लाइमोनफोरनि साख्रि बाख्रिनि जेंनाखौ फोजोबोब्ला UPPL हाया, BPF हागोन। आथिखालाव मानगोनां हाग्रामा महरै दैदेननाय BPF दोलो बेयावहाय गोबां लाइमोनफोरा जे रोजा रोजा हानजा BPF दोलोआव फैगासिनो दङ। खुंथाय गोहोआव थानाय UPPL सोरखारखौ हेफाजाब आरो मदद होनो नागारै मानो BPF दोलोआव रोजा रोजा लाइमोनफोरा बाहागो लादों? नोंथाङा सासे लाइमोन BPF नि दैदेनगिरि जानानै बे बिथिङाव मा बुङो? मानाव गेदेर प्रमद बर'आ एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव जि खोथा बुंदोंमोन, आथिखालाव पलिटिकल पार्टियाव बे टटेलि चेन्ज जाबाय। UPPL खौ जेरैखि जाया बोखारनो नांगोन। मानाव गेदेर हाग्रामा महरै सारा बुंदों प्रमद बर' हाथाव BTC बासावनि मिनिया बेनो। प्रमद बर' हाथाव BTC नि कन्ट्रेक्टरफोरखौ बासाय। प्रमद बर' हाथाव BTC नि टेट पास जानायफोरखौ बासाय। प्रमद बर' हाथाव BTC नि लाइमोनफोरखौ बासाय। प्रमद बर' हाथाव BTC नि आबादारिफोरखौ बासाय। प्रमद बर' हाथाव BTC नि लेखा गोरों आरो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ बासाय। प्रमद बर' हाथाव जों साफ्रोमनिबो गोसोआव गोजोन लाबो, रंजानाय लाबो। गाबोन एबा 16 फेब्रुआरिनि फुंबिलि 7:30 लाइमोन BPF नि नेहाथारि कास्टम बसुमतारिजों मोगा-मोगि लानायखौ DB निउसआव नुनो मोनगोन। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।